Operation Sindoor 2.0 गेदेर जाफुंसारनाय जम्मू जैसलमेर जलंधरनिफ्राय पठानकोटसिम पाकिस्ताना जेननांदों। पाकिस्ताना जम्मू कश्मीराव अख्रांनिफ्राय गाग्लोबनो नाजानायजों लोगोसे LOCनि साखाथिनि गामिफोरावबो गुलि गावनो हमो, जेराव पुन्चआव गोबां न'फोरा खहा जादोंमोन। बे समावनो दिनै फुङाव जम्मूनि सटवारियाव अख्राङाव गोमोथाव जाथाय नुनो मोन्दों। भारतारि रौनियाफोरा मोनसे सिनाय मोनि फ्लाइंग अबजेक्टआव गुलि गावदों। भारतारि रौनिया हान्जाया भारतनि गोबां सीमा ओनसोलफोराव पाकिस्ताननि ड्रोन आरो मिसाइल गाग्लोबनायखौ सम बायदियै फेलें खालामदों। बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव पाकिस्ताना जम्मू, पठानकोट, उधमपुर, जैसलमेर, पखरौन, जलंधर आरो भुज बायदि सोलो गोनां थावनिफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबनो नाजादोंमोन। नाथाय पाकिस्ताना जेननायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। भारतनि अख्रां रैखाथि खान्थिया पाकिस्ताननि गासिबो गाग्लोबनायफोरखौ फेलें खालामदों। बेजों लोगोसेनो भारतआ पाकिस्ताननि गंथाम फाइटर जेटफोरखौ गावख्लायनानै गोख्रों राहा लादों, जेराव गंनै JF-17 आरो गंसे AF-16 फाइटर जेट दङ। रैखाथि बिफाना फोरमायदों दि जम्मू, पठानकोट आरो उधमपुरनि रौनिया स्टेशनफोरखौ जम्मू कश्मीराव गेदेर हायुङारि सीमायाव पाकिस्ताना ड्रोन आरो मिसाइलफोरजों नोजोर होदों। गायसनजानाय स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउरनि बायदियै काइनेटिक आरो नन काइनेटिक गोहोफोरखौ बाहायनानै पाकिस्ताननि ड्रोन आरो मिसाइलफोरखौ गोख्रोङै गोहोम गैयै खालामनाय जादोंमोन। रैखाथि एजेन्सिफोरा रोखा खालामदों दि पाकिस्ताननिफ्राय जम्मू बिरखं गाथोन, सांबा, आरएसपुरा, अर्निया आरो खाथि-खालानि ओनसोलफोरनि फारसे गोबां मिसाइलफोर गाग्लोबनाय जादोंमोन। नाथाय भारतआ गासैखौबो S-400 रैखाथि खान्थिजों पाकिस्ताननि मिसाइलजों गाग्लोबनायखौ गावख्लायहरजोबदों। रजौरी आरो पुन्चआव लाइन अफ कन्ट्रलाव गोख्रों बम बेरफ्रुनायखौ खोनानो मोन्दोंमोन। सीमा बारनानै दैथायहरजानाय गंसे पाकिस्ताननि ड्रोनखौ जम्मू मुलुगसोलोंसालिनि साखाथियाव गावख्लायनाय जादोंमोन। उधमपुर आरो पठानकोटआव रौनिया थावनिफोरखौ नोजोर होनो नाजानायफोराबो फेलें जादोंमोन। दावहाबादि थासारिखौ नोजोर होनानै गुजरातनि दारिमिनारि नोगोर सुरतआवबो हाई एलार्ट फोसावनाय जादों। आरब लैथोमाजों नांजाबनाय सुरतआव थानाय गाहाय दारिमिनारि इउनिटफोर, रेलवे स्टेशनफोर आरो बिरखं गाथोनफोराव रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों।